खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेल सोरजिदो क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय माखासे कुइसन एन्सार लानानै फैलायबाय। बे कुइसन एन्सारफोरखौ नोंथांमोनहा नायलांगोन होननानै गिबियावनो आसा खालामग्रोनाय थाबाय। कुइसन एन्सारा जाहैबाय आं माखासे स्टेटिक जिखिनि कुइसन एन्सारफोर लानानै फैदों, जेराव साइन्सबो थागोन आरो हिस्ट्रि थागोन, जिअ'ग्राफि थागोन आरो गुबुन गुबुन माखासे खोन्दोफोरा बेफोराव हाबफानानै थागोन। गतिके नोंथांमोनहा मिन्थिखागौ बयबो आथिखालाव बे थांनाय बोसोरनै बोसोरथामसोआव गोबां जिकेखौ स्टेटआनो जा एबा सेन्ट्रेलानो जा जिके पार्टखौ एबा जेनेरेल एवारनेस पार्टखौ गोबां इम्परटेन्ट खालामनानै एग्जाम खुंगासिनो दङ। गुबुन गुबुन इन्टारभिउफोराव बे जिके पार्टखौ एबा जेनेरेल एवारनेस पार्टखौ गोबां इम्परटेन्ट खालामदों। गतिके बेनि थाखायनो बेखौ नोजोर बोनानैनो आङो जेसेबांनाखि कम्पिटिटिभ एग्जाम सेन्ट्रेलनि एबा SSC जों खुंजानाय जेनाखि एग्जामफोर, बे एग्जामफोरनि माखासे प्रिभियास एबा फैफ्लायबाय थाग्रा जायफोर एन्सार, जायफोर कुइसन, बे कुइसनफोरखौनो आं नोंथांमोननि गेजेराव दिनै लानानै फैदों। बेबायदिनो कुइसन सिरिसफोरखौ आङो जिकेनिखौ लानानै थांबाय थासिगोन। गिबियाव आं जिकेनि लाबाय थागोन, बेनि उनाव गुबुन गुबुन पार्टखौबो आङो गुबुन गुबुन साबजेक्टखौबो नाजागोन, जेसेबां हायो इंलिसफोरखौ नाजागोन। गतिके दायो CGL सोलिगासिनो दङ, SSC CGL एग्जाम सोलिगासिनो दङ सेन्ट्रेलनि हिसाबै। दायो बेनि उनाव जोंहा SSC GD फैगासिनो दङ, जानाखि एप्लाइआ जोब्बाय। आरो आथिखालाव नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों, जायफोरा कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एबा SSC CHSL खौ एप्लाइ खालामाखै, नोंथांमोना एप्लाइ खालामदो। बे दाखालि 6 डिसेम्बरनिफ्रायनो सोलिबाय थाबाय, एप्लाइआ जागासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोनहा दासिमबो एप्लाइ खालामाखैबा एप्लाइ खालामदो। बेयाव सिम्पल जानाखि हायार सेकेन्डारि, बे हायार सेकेन्डारियानो एप्लाइ खालामनो हायो। बेयाव जेबो एक्सट्रा बेबायदि क्वालिफिकेसन नाङा, अनलि हायार सेकेन्डारि एबा क्लास 12 पास जाबानो एप्लाइ खालामनो हायो। बेयाव पार्सेन्टेजनि खोथा गैया। गतिके जायफ्रा एप्लाइ खालामाखै एप्लाइ खालामदो। दा बेफोर गासिबो सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टफोरनि एग्जामफोरनि थाखाय बेयो जोबोद इम्परटेन्ट कुइसन जागोन। स' नोंथांमोनहा कुइसनखौ नायलांदो आरो बेबायदिनो कुइसन सिरिसखौ आङो लाबोबाय थासिगोन बे आंनि इउट्युब चेनेल सोरजिदो क्रिएटिभिटियाव। बेनिखायनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ गिबि नायदोंब्ला एबा भिडिअ जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामो, बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसे लाइक खालामगोन आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसनफोर दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरो, बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। फैदो जों नोंथांजों कुइसनाव फैनोसै। 1 नाम्बार कुइसनाव दङ, दिनैनि 1 नाम्बार कुइसन बे जाहैबाय वेयर वाज द फार्स्ट मेट्र' ट्रेन रान इन द वर्ल्ड? माने मुलुगाव गिबिसिन मेट्र' ट्रेना बबेयाव खारजेनदोंमोन? बियो जोबोद इम्परटेन्ट कुइसन। माने मेट्र' ट्रेन होननानै बुंदों, बे मेट्र' ट्रेना मुलुगनि गेजेरावनो बबे जायगायाव गिबिसिन खारजेनदोंमोन बेखौ जोङो नायनि। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन लण्डनाव बियो खारजेनदोंमोन। लण्डनावनो गिबिसिन मेट्र' ट्रेना खारजेननाय जादोंमोन। आरो माब्ला खारजेनदोंमोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना गोसोआवला 1963 मायथाइयावनो गिबिसिन लण्डनाव बे मेट्र' ट्रेना खारजेनदोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 2 नाम्बार सोंनायाव मा दङ? MS तेज कुमार इज रिलेटेड टु हुइच गेम? मा होनदों? बियो सासे गेम गेलेगिरि। MS तेज कुमार होननानै बुंदों। MS तेज कुमारा मा खेलाजों सोमोन्दो दं होननानै बुंनाय जादों? बेनि गुबै एन्सारा जाहैगोन चेस। जों बयबो गोसोआव लादो चेस खेलाजों बियो सोमोन्दो दङमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 3 नाम्बार सोंनायाव मा दङ? When the first metro train ran in India? भारताव गिबिसिन मेट्र' ट्रेना माब्ला खारजेनदोंमोन? दहायनिया वर्ल्ड होननानै बुंदोंमोन, मुलुगनि गेजेराव होननानै बुंदोंमोन। दानिया भारताव गिबिसिन मेट्र' ट्रेना माब्ला खारजेनदोंमोन? भारताव गिबिसिन मेट्र' ट्रेना खारजेनदोंमोन 24 अक्ट'बर 1984 मायथाइयाव। जों बयबो गोसोआव लादो 24 अक्ट'बर 1984 मायथाइयाव भारतनि गेजेरावनो गिबिसिन मेट्र' ट्रेना खारजेनदोंमोन। आरो बेयो बबेनिफ्राय बबेसिम खारजेनदोंमोन बे मेट्र' ट्रेना होननानै बुङोब्ला दमदम होननाय जायगानिफ्राय मा होनो बेलगासिया, कलकातायाव थानाय बेलगासियासिम बियो खारजेनदोंमोन। दमदमनिफ्राय बेलगासिया, बेबो फैनो हागौ। माने ओरैबायदि कुइसन जानो हागौ बेयाव, इन्डियायाव भारताव मेट्र' ट्रेना बबेनिफ्राय बबेसिम खारजेनदोंमोन होननानै फैनो हागौ। अब्ला जोङो होनांगोन दमदमनिफ्राय बेलगासियासिम खारजेनदोंमोन 1984 मायथाइयाव। नेक्स्टआव थांनि जोङो 4 नाम्बार सोंनायाव मा दं?
What is the name of first electrical train? बेबो ट्रेनजों सोमोन्दो थानाय इलेक्ट्रिकल ट्रेन होनदों मोब्लिबारि ट्रेन गिबिसिन मोब्लिबारि ट्रेननि मुङा मा होननानै बुंनाय जादों बे जाहैबाय डेकाम कुइन होननानै बुङो डेकामनि रानि होननानै बुंनाय जायो गिबिसिन इलेक्ट्रिकल ट्रेन नेक्स्टआव थांनि 5 नम्बर सोंनायाव दं हु फाउन्डेड द प्रार्थना समाज एन्ड व्हेन बेबो जोबोद इम्पर्टेन्ट एसएससी एग्जामफोराव गोबां फैफ्लायबाय थाबाय बेबो माने कुइसना एसे एडभान्सनि जादों मानोना सेन्ट्रेलनि एग्जामफोरनि थाखाय इम्पर्टेन्ट जानांगौखाय बियो एसे एडभान्स जायो गतिके बेयाव मा बुंदों हु फाउन्डेड द प्रार्थना समाज एन्ड व्हेन प्रार्थना समाजखौ सोर आरो माब्ला गायसनदोंमोन जों बयबो गोसोआव लादो बेनि गुबै एन्सारा जागोन आत्माराम पान्डुराम बिथाङा प्रार्थना समाजखौ गायसनदोंमोन आरो माब्ला गायसनदोंमोन 1867 मायथाइयाव बिथाङा प्रार्थना समाजखौ गायसननाय जादोंमोन खेबसे बुंफिनबावदों प्रार्थना समाजखौ आत्माराम पान्डुराम बिथाङा 1867 मायथाइयाव गायसनदोंमोन नेक्स्टआव थांनि जोङो 2 नम्बर सोंनायाव मा दं when was धर्म समाज फाउन्डेड बाय whom धर्म समाजखौ सोर आरो माब्ला गायसनदोंमोन एबा धर्म समाजा सोरजों माब्ला गायसनजादोंमोन धर्म समाज बे जाहैबाय गायसनगिरिया जाहैबाय राधा कान्त धर्म समाजखौ राधा कान्तआ गायसनदोंमोन सरि एक्चुअली बे समाज नङा सभा जोङो कारेक्सन खालामनानै लादो सभा बियो धर्म सभाखौ सोर आरो माब्ला गायसनदोंमोन धर्म सभाखौ गायसननाय जादोंमोन राधा कान्त दब बिथाङा गायसनदोंमन आरो माब्ला गायसनदोंमोन होननानै बुङोब्ला 1830 मायथाइयाव बिथाङा धर्म सभा बेखौ गायसननाय जादोंमोन नेक्स्टआव थांनि जोङो who wrote the book The India Story India Story दा India Story बिजाबखौ सोर लिरदोंमोन होननानै बुंदों बेबो इम्पर्टेन्ट India Story बिजाबखौ सोर लिरदोंमोन बिमल जालान बिथाङा दा India Story बिजाबखौ लिरदोंमोन नेक्स्टआव थांनि जोङो 9 नम्बर सोंनायाव दं बेबो बिजाबजों सोमोन्दो थानाय द बुक क्रिसमास स्टोरी वाज रिटेन बाय क्रिसमास स्टोरी बिजाबखौ सोर लिरदोंमोन होननानै बुंदों क्रिसमास स्टोरी जों बयबो गोसोआव ला क्रिसमास स्टोरी बिजाबखौ सोर लिरदोंमोन जेके रलिक बिथाङा क्रिसमास स्टोरी बिजाबखौ लिरदोंमोन स्पेलिंआ एसे एनै गोरोन्थि जानो हागौ हयथ' नोंथांमोना सुद्रायनानै लाबानो जाबाय जेके रलिक बिथाङा नैबे क्रिसमास स्टोरी बिजाबखौ लिरदोंमोन नेक्स्टआव थांनि जोङो 9 नम्बर सोंनायाव मा दं when did the बेटि बाचाव बेटि पढ़ाओ अभियान started बेटि बाचाव आरो बेटि पढ़ाओ मोनसे अभियान दङ भारतआव बे अभियानखौ एबा योजनाखौ माब्ला जागायदोंमोन इन्डियायाव भारतआव माब्ला जागायनाय जादोंमोन बेटि बाचाव बेटि पढ़ाओ अभियानखौ माब्ला जागायनाय जादोंमोन बेसेबां मायथाइयाव होननानै बुङोब्ला 2015 मायथाइयाव बे योजनाखौ एबा बे अभियानखौ जागायदोंमोन गोसोआव लादो नेक्स्टआव थांनि आरो बेबो योजनाजोंनो सोमोन्दो थानाय मेक इन इन्डिया जोबोद इम्पर्टेन्ट बियो मोनसे योजना एबा अभियान बियो भारतनि बे जाहैबाय मेक इन इन्डियाखौ माबे मायथाइयाव जागायनाय जादोंमोन भारतआव माबे मायथाइयाव जागायनाय जादोंमोन मेक इन इन्डिया बे जाहैबाय 2014 मायथाइयाव मेक इन इन्डिया माने गासिबो बुस्थुफोरखौनो इन्डियायाव जाहाथे बानायनो हायो मेसिनारि बुस्थुफोरखौ जाहाथे इन्डियायावनो गासिबो बानायजोबनो हायो बेखौ नोजोर बोनानैनो नैबे मेक इन इन्डियाखौ बानायनाय जादों बेखौ 2014 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन बेनि उनाव मा दं 11 नम्बराव दङ one of the most important योजना डिजिटल इन्डिया was started in India माने भारतनि मोनसे जोबोद मख'जाथाव बेबो योजना डिजिटल इन्डिया बे डिजिटल इन्डियाखौ भारतआव माब्ला जागायनाय जादोंमोन एबा भारतआव माब्ला जागायदोंमोन डिजिटल इन्डियाया बे जाहैबाय 2015 मायथाइयाव डिजिटल इन्डियाखौ जागायनाय जादोंमोन गोसोआव लादो नेक्स्टआव थांनि जोङो who wrote the book whereabout बिजाबखौ सोर लिरदोंमोन मोनसे बिजाब इम्पर्टेन्ट बियो whereabout बिजाबखौ सोर लिरदोंमोन बेखौ लिरदोंमोन झुम्पा लाहिरी जों बयबो गोसोआव लादो झुम्पा लाहिरीया बे बिजाबखौ लिरदोंमोन नेक्स्टआव थांनि जोङो एबा दिनैनि जोबथा कुइसन आङो जेब्लाबो बेबायदिनो 13 कुइसन लाबोबाय थागोन गतिके नोंथांमोनहा बे सिरिजखौ फल' खालामबाय थाबानो जाहैबाय निस्सय नोंथांमोननि थाखाय जोबोद
हेल्पफुल जागोन होननानै आं सानो। 13 नम्बर एबा दिनैनि जोबथा कुइसना जाहैबाय When did इन्द्रधनुष योजना started in India? इन्द्रधनुष योजनाखौ भारताव माब्ला जागायनाय जादोंमोन? इन्द्रधनुष होननाय मोनसे योजना दङ। बे योजनाखौ भारताव माब्ला जागायदोंमोन? बेसेबां मायथाइयाव जागायदोंमोन होननानै बुङोब्ला 2014 मायथाइयाव जागायनाय जादोंमोन। स' गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोननि थाखाय बियो एसेबाबो हेल्प जागोन आरो फैबाय थानाय एग्जामफोरनि थाखाय नोंथांमोना जाहाथे बेखौबो इम्परटेन्ट साननानै जाहाथे नायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि भिडिअआव गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन एबा आंनि चेनेलखौ फल' खालामगोन बेखौनो आसा खालामनाय थाबाय। स' गोजोननाय थाबाय।